दिनै 71थि रिपाब्लिक डे बे रिपाब्लिक डेआव आङो गासै बर' रायजो राजा नोंथांमोननो आंनि बड'लेण्ड टाइगार निउज चेनेलनिफ्राय गोजोन हामलायनाय जासिहरनाय जाबाय। दिनै एबा गाबोन समफोरनि गेजेराव जों बर'फोरनि थाखाय मोनसे जोबोर मोजां सम फैगासिनो दङ। बे समखौ जोङो नेनानै दंगासिनो दङ, जाय जों बर' हारिनि बयनिख्रुइबो गोजामसिन दाबि, बे दाबिया थाबैनो जाफुंनो थांगासिनो दङ। 50 बोसोरनिबो बांसिन जाबाय। आं गासै बर' रायजो राजाफोरखौ गुरैयै खावलायो, रावबो जाहाथे ससियेल मिडियायाव फेसबुक, इउटिउब, इन्स्टाग्राम, टुइटारफोराव जाहाथे गुबुन हारिया दुखु मोनथावना, रागा जोंथावना, नांज्लायथावना रावबो जेबो पस्ट होआ, बेखौनो आं गुरै खावलायो। दाबायदि समाव जोङो सिरि थानांगो। गुबुन हारिखौल' नङा, जों बर' हारिनि गेजेरावबो जाहाथे रावबो दान्थे बिथान्थे जेबो खालामलाया। जोंनि जा सुक्ति, जोंनि जा मोननो गोनां, बेखौ जों मोनग्रोथोंसै। दाबायदि समाव दावराव दावसि खालामनायनि जेबो गोनांथि गैया। आरो खायसेया जोंनि बर'नि लिडारफोरनि जा नांज्लायनाय भिडिअ, बे भिडिअफोरखौ होनानै लाजिथावना पस्ट होगासिनो दङ। नाथाय बेफोरबायदि खालामना, जायफोर होदोंमोन बिथांमोना जाहाथे डिलेट खालामो। इउटिउबानो जा, फेसबुकआवनो जा, ससियेल मिडियायाव जाहाथे बेफोरबायदि दुखु नांथावना, रागा जोंथावना, बर'जों बर'आनो जा, गुबुन हारिजोंआनो जा, जों बेफोरबायदि जाहाथे जेबो पस्ट होआ ससियेल मिडियायाव। दाबायदि समा जोंनि थाखाय धैर्य आरो साननो गोनांनि सम, खुसिनि सम जासिगोन। नै सानसे साननैनि गेजेरावनो जोंनि जा 50 बोसोरनि डिमान्ड, बे डिमान्डआ थाबैनो जानो थांगासिनो दङ। आरो बर'नि जा मोनब्रै हानजा एनडिएफबि, बे मोनब्रैबो ज' जाजोब्बाय। बे जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे जोबोर गोजोनथावना, साननो गोनां, मोजां रंजानायनि बाथ्रा। दाबायदि समाव जोङो खौसे जानाया जोबोर मोजां जादों। बे खौसे जानायखौ आं बड'लेण्ड टाइगार निउज चेनेलनिफ्राय गासै बर'नि बिग्रायारि दैदेनगिरि बिथांमोनखौ आङो रोजा रोजा साबायखर जासिबाय। जोंनि जाहाथे बे खौसेया अराय सम थांबाय थायो। दिनै एबा गाबोननि थाखायल' जानो नाङा, बे खौसेया अराय समनि थाखाय जानो नांगौ। आङो फिन गासै बर' रायजो राजाफोरखौ गुरै खावलायो, गुबुन हारिखौ रागा जोंथावना, दुखु मोनथावना बेफोरबायदि पस्ट जाहाथे जों होआ, नांज्लायनो नाङा। गुबुन हारिजोंबो गावजोंबो गाव सिरि सिरि थाबाय था। खालि जों बुंनो नांगोन, बेयो आसामनि थाखायबो मोजां, जों बर'फोरनि थाखायबो मोजां। आसामनि 1% जेबो लस जाया, जेबो खथि जाया, जेबो खहा जाया होननानै जोङो बुंनो नांगोन। गुबुन हारिजों नांज्लायनो नाङा। नै दा समाव सोरबाफोर जुदि आंनि बड'लेण्ड टाइगार निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम आरो कमेन्ट